বাপু বাপুৱে কি কৰছা ইয়াতে বাপু বাপু কোন মই দা বাপু মই বাপু ইয়াতে বহি থাকিলি খাবা নাপাবি গোটেই দিনটো শুকাই থাকবা লাগব বাছা ইয়াতে একো খাবা নাপাবি মানে মানে সেইদা বাপু ময়ো ভিকাৰীয়ে দা বাপু তোমাৰ নিচিনা ইয়াতে এনেকে বহি থাকিলি একো খাবা নাপা ইয়াতে পইচা টকা কোনো একো নেদে মোৰ লগত ব'লা তাতে মন্দিৰত তাতে দিনটো খাবা পাবা আৰু সেই পইচাও দি যাব মন্দিৰত গেলি মানুহগিলা আৰু সেই খিচিৰি খাবা পাই থাকবি প্ৰসাদ ইয়াতে শুকাই মৰবা লাগব বাছা মন্দিৰত মন্দিৰত ভিখাৰী গিলা তাতে থাকে এটা দুটা আৰু তাতে ভিক্ষা দি যায় 1 টকা 2 টকা দিনত ইনকাম হ'ব আৰু খাবাও পাবি দিনে দিনে তাতে মানুহগিলা পূজা চূজা দিবা আহে না মন্দিৰত খাবা পাবি প্ৰসাদ গিলা শুকাই থাকবা নালগিবি তোমাৰতো আৰু সেই চকুও নাই কাণাহে ইয়াতে কোনে কি চাব তোমাক তাতে ব'লা মোৰ লগত ব'লা মই লৈ যাওঁ মন্দিৰৰ কাষত আমি বহি থাকিম মোৰতো সদায় এনেকে ইনকাম হয় ইনকাম মানে কি আৰু খাবাখিনি ওলে তুমিও ব'লা তোমাৰো ওলব তুমিতো কানা মানুহ খুচো কাঢ়বা নৰবা তুমিতো কামো কৰি খাবা নৰা ভিক্ষাই কৰি খাবা লাগব ভিক্ষা মাংগি ব'লা মোৰ লগতে ব'লা তাতে মস্ত ধনী ধনী মানুহ আহে সেইটো মন্দিৰত বুজছে না মস্ত ধনী ধনী মানুহ আহে তোমাৰ ডেইলি 100 টকাটো হ'বই খুৰা মোক ইগলা ইনকাম নালগে কি কোৱা ইনকাম নাংলে মস্ত চেংৰা মানুহটো তাৰে কানা মানুহ ব'লা খাবা পাবা শুকাই মৰবা চলি ব'লা আমাৰ লগত मा खालायनो थांनो ना थाङा ओंखामबो उखैसोदों आङो जेबो मोनजायाबो बेयाव जिरायना थाब्ला रावबो मददबो खालाया কি কথা পাতি থাকলা একলাই ব'লা মই কৈছো না গেৰেণ্টি দি কৈছো তাতে তোমাৰ দিনত 50 টকা হলেও ওলব পইচাখিনিতো ওলবয়ে আৰু খাৱাখিনিতো আছে বাহিৰা সেই বেলেগে দিয়ে তাতে মানুহগিলা আহে পূজা কৰা মানুহগিলা পইচা দিয়ে প্ৰসাদ দিয়ে কল খাবি আপেল খাবি বুট খাবি খিচাৰি খাবি কি লাগে আৰু কানা মানুহটো খাবা পালি হ'ল য बे मन्दिरावनो थांनायानो हामसिगोन नामा मोनजागोनबो माथो खालायबावनो आरो खाना मानसि खामानि मावनो थांनायाव खामानिबो होलाबा रावबो बिथिंना जाया खामानि मावना जागोन होनना सानबाबो बेखौबो जालाबा बिनानै जानांसिगोन आरो বাপু আহা মই ধৰি দিছো আহা বেছি দূৰ নহয় মন্দিৰটো ইয়াৰ পৰা অলপ গেলি পাবা আহা ব'লা তোমাক দেখি মোৰ একেবাৰে বেয়া লাগছি ব'লা আমি দুয়ো বহি থাকিম তাতে যাই কিনে আহা টকনডাল মই ধৰি দিছো দিয়া ভয় খাবা নালগে দা আহা নকৰা দা মই ধৰিম না आदा मोनसे खोथा सोंगौमोन आङो मा खोथा आदा आब' दिसाखौ लाबोनायखौ मादैया मिथिगौ ना मिथिया आइयाथ' मिथिया मिथिनाया आइनो खिन्थाब्ला आइया दिसाखौ बेयाव लाबोनो होनाय नङामोन आरो आं मा खालायनो लाबोआबाबो उफायबो गैया आइया फैयैनि सिगांनो आं बेखौ दोनना फैगोन आरो आं माबाबो सानदोंमोन आं अबेबा रुमावबो दोननो नामा होननानै साननैसोनि थाखाय मदद खालायबाय जेला बेखिनिखौ खालायथारनोसै होननानै नाथाय आरो दा रुमफोरखौबो अबाव नागिरबाय थानो आंनाबो सम गैया एग्जामबो फैगासिनो ओरैनोथ' जेबो नङा आदा ओमफ्राय मादैखौसो गियो आङो खेबसेबो बेबायदिनो जादोंना आब' हाबिलाखौ ओमफ्राय दा आब' दिसाखौबो नुबोला मादैया रागा जोंगोन बायदि मोनखाथारदों आङो आंबो बेबायदिनो सानदों थेवबो उफाय गैया आरो आइ फैयैनि सिगांनो आं माबा मोनसे मेनेज खालायसिगोन र' सासे लोगोखौ रुम नागिरनो होदों आङो मोनब्ला बेयाव थाहैनो होगोन आं मायबा मोनसे जागोन दे आरो ओमफ्राय आदा मादैया माब्ला फैगोन आइयाथ' सप्तासेसो थागोन होननानै बुंदों दा ओजों खामानिखौ एसे हेन्डेल खालामनानैसो फैनांगोन बियो माबा प्रब्लेम जादों होनना बुंदोंना सप्तासे बुंदों नायनि मा जायो आदा माथो आब' दिसाया फरायदोंबोनो फरायनायखौ बेसेबां फरायो आं सोङाखै र' माथो फिउ नामा पास खालायदोंनो खालायदों खोमा थाथ' आं एसे सकआव थांना फैनि मायबाफोर नांगौ ना मायो जेबो नांथ'आ दा गोसोबो खाङाखै आङो गोसोखांबा आङो फन खालायना खिन्थाहरगोन दे होमब्लालाय आदा बारहुंखायाथ' मोजांखौनो सानदों र' नाथाय मादैयासो माबोरैबाथार मादैनि गोसोआसो गाज्रि फिसाज्ला सानैया मोजाङानो बयखौबो अनो नाथाय मादैयासो दा बेखौसो गिनानै दङ
खेबसेबो आब' हाबिलानि थाखाय बेसेबा नांज्लाय खमज्लाय जाखादोंमोन बिसोरा इसेबां आदा रनिखौ आब' हाबिलायानो बासायबाय बेनिफ्राय आब' हाबिलाखौनो बेसेबा से खालायखादोंमोन बे मादैया जानला मोनला बुंखाना बेसे रायदों मादैखौ दा बे आब' दिशाखौबो माबोरैबा जुदि गोरोन्थियाव नुफ्लांफैयो मादैया रायगोनसो खोमा बेफोरखौसो गिनानै दङ आङो मादैया एसेबो बुजिनो नागिरखाया गावनिखौल' थोंजों सानथारो आदा रनियाबो बेबायदिनो गोमालांबाय माबा बिमायानो फिसाज्लाफोरनि साननायखौ एसेबो बुजिनो नागिरथारा अख्रां आगै नों आंखौ मा सिखोमागासिनो हो मा सिखोमादों नों आंखौ मा सिखोमादोंखाय सिखोमायाखै नों सिखोमागासिनो नों दाखालिनिफ्राय आंखौ थगायगासिनो मा थगायदों आंलाय बेबायदि सिखोमानाया थगायनो हामा अख्रां आं बुंखाबाय खिन्थु मा सिखोमादों दे सिखोमायाखै मंगलिया बुंदों नोंसो नों माथो साननै जाबाय नालाय स्कुलावनो थायाखै मा खालामदों नोङो स्कुलाव थांनो होननानै न'निफ्राय ओंखारलाङो माथो मानो थगायदों नोङो मा खालामबाय थायो अबाव थाङो नोङो स्कुलाव थाङाबा जेसेबां देरलांदों मानसिया थगायग्रा जादोंना फरायनायाव गोसो जायो गेलेनायल' आरो स्कुलाव थांगोन होननानै मानो थगायनानै थगायदों नोङो स्कुलाव थांगोन होननानैथ' नों सानफ्रोमबो ओंखारलाङो टिफिन लाङो ओंखारलाङो आं सानबाय थायो गथ'आ मोजाङै फरायहैदों स्कुलाव होननानै नों फरायाबो होनबा नोङो अबाव मा खालायो नोङो स्कुलाव थांगोन होननानै नोङो बायजोआव ओंखारलाङो नाथाय स्कुलाव थाङानो मंगलियानो खिथादों आंनो नों स्कुलाव थाङानो साननै जाबायनो नोंखौ थाङाखै नोंखौ थांनाय नुवाखैनो बियो अबाव थांनाय नों बुंलाय अबाव थाङो नोङो ओरैनो बुंदों मंगलिया मानो बुंदों मंगलिया ओरैनो राजा माबा बुंदों आं नोंखौ बेबायदि खोथाखौ खोनासङालासिनो जेबो बुङालासिनो बेबायदि ओंखारलांनाङा नों खोथा खोनासङा जाथारदों मानसिया दुस्थ' जादों र' नोंनि लोगोफोरा गेलेनायल' ना नों खालि गेलेनायल' थांबाय थायो दा आं रावनोबो न'आव रावनोबो खिन्थायाखैसो आबै आबौनोबो आनैमोननोबो नोंखौ एसेबां फैसा खरसा खालामनानै नोंखौ फरायहोदों नोंखौ एसेबां बेग गोदान बायना होयो जन्था बायना होयो गस्ला बायना होयो बिजाब नांगौ बहि नांगौ गासैखौबो फैसा खरसा खालामनानै नोंखौ फोरोंहोदों नों मानो बेबायदि खालामदों नोङो फराया स्कुलाव थाङा मा बुंगोन दे बिसोरो नोंखौ जों सानैखौ बिसोरनि मानसि नङाबाबो जोंफोरबो न'नि मानसि बायदि लाखियो बिसोरो अननानै जानांगौ बेखौनो होयो नों आरो बेखौ बुजियाखै गावनि असे फिसा साननानै गावनि मानसि साननानै फैसा खरसा खालामगासिनो नोंनि मुङाव नों आरो स्कुलाव थाङा गेलेनायल' धान्दा मा खालाय नों बुंनाय स्कुलाव थाङालासिनो मानो स्कुलाव थांनांगौ थाङा आङो मा बुंदों नों राजा थाङा राजा अख्रां मानो बिदि जाखो नोङो खोनासंदों ना नोङो खोथाखौ राजा मादि जाखो बे गथ'आबो बे साननैसो मा बोरैबा सोलायथारदों गथ'आनो खोथाफोरखौनो एसेबो खोनासंथारा दाथ' आरो स्कुलावबो थाङा होननानैसो मिथिबाय अबाव थाङो दे बियो स्कुलाव थाङा साननै सानथाम जाबाय स्कुलाव थाङो होननानै ओंखारलाङो मा खालायो बियो दानसोरां अबाव थांदोंमोन नोङो नोंखौ फन खालामबायदोंमोन आङो नोङो फनखौनो हमासै सोरगोनि रोसि लोंनो मा सोरगो सोरगो माने ओइ जेबो नङा आङो एसे मबाइलाव माबा नायबाय थादोंमोनलै बेफोरबायदि ओइ जम राजा सोरगो मायबा इसोरनि बाथ्रा मायबा मायबि बाथौनि मायबा मायबि होसोयो माथो मबाइलाव बेफोरखौनो नायदोंमोन आङो सोर सोरगोआव थाङो सोर फाथालाव थाङो थैब्ला मा गाज्रि खामानि मावबा मा जायो मा नोरगोआव थाङो माया सोरगोआव थाङो बेफोरखौनो नायबाय थादोंमोन आं बेफोरखौ नायबाय नंगौना नङाथाय बेफोरो आंबा फोथायनो मोनथारा बेफोरखौ आंबो फोथाया बाट ओरैनो नायबाय आरोना जोंहा बाबाया नोंनि खामानियाव इमप्रेस जादोंना बाबाया लाखिगोन होनना बुंदोंना नोंखौ दखानाव बेखौनो बेफोरथ' आंनि ओरैनो माने आंनि थाखाय बेफोर खामानिया जेबो नंखाया आरो नोंसा बाबायाथ' आंखौ मोजां मोनखायो आरो आंनि खामानियाव सोरबा आंखौ गोरोन्थि खोन्थिग्रा गोरोन्थि नुग्रा बेबायदिथ' जाखाथारा आं जेरावबो पारफेक्टखा औ आं बेखौथ' मिथिगौ नों जेरावबो पारफेक्ट आरो हेन्डसामखा औ आंथ' हेन्डसामानोखा आरो पारफेक्ट बेयाव मायबा सोंथि दानसोरां आं फंसे खोथा माने बुंगोन सानदोंमोन नोंखौ फंसे खोथा मा फंसे फंनै बुं आं जेबो गाज्रि मोना नों गाज्रिसो मोनगोन नामा ओ बेबि आंलाय मानो गाज्रि मोननांगौ जाखो नोंथ' आंनि बेस्ट फ्रेन्डसो नङा होमबा बेस्ट फ्रेन्ड अनलि बेस्ट फ्रेन्ड नों होमबा आंखौ बेस्ट फ्रेन्डसो सानो नामा नाथाय आंथ' सानदोंमोन नों आंखौ मोजांसो मोनो होनना मा जाखो जेबो नङा नों आंखौ बुजिया दानसोरां मा आं नोंखौ बुजिया
मा बुजिया जाखो आं गावनो बुजि मोनासै मानो बेबायदि बुंखो नोंलाय जेबो नङा दे गांसे आं नोङो आंनि थाखाय सम गैखाया मा नों आंखौ अनलि बेस्ट फ्रेन्डल' सानो गांसे नोंहा जेबो फिलिंसानो गैया नों सिख्ला मानसिखौ बुजिनोनो रोङा अरे आंनो नोंखौ बुजि मोनासै दा नों मा बुंखो नोङो क्लियारै बुंना बेनिख्रुइ क्लियार आरो मा बुंबावनो आङो अरे सिगिरि अह नों मा बुंनो नागिरदों आं गासैखौबो बुजिजोबदों बे सिखिरियाथ' आंनि मोदोमावसो बिदै दैनो नागिरगासिनो नाथाय बे दाखोरनाव नों सिखिरिया बिदै दैना मा जानो बे दाखोरनि बिखा बिख्लोआव सिखिरिनि बिदै नाङा आंनो हाबिलानि रोसिसो नांगौ मा खालायनोदां बे मा बुंनो नागिरदोंमोन आं गासैखौबो क्लियारै हमनो हाखादों दा मा खालायनां बेखौबो रागा जोंहोनो हाया आङो नङाब्ला सिखिरिखौ जुदि रागा जोंहोनांगौ जायो आंखौ बे न'निफ्राय थांनो होगोन बियो होखारगोन बे न'खराव थानो थाखाय आंनो सिखिरिनि सापर्ट नांखाथारगोन आरो सिखिरिनि गोसोखौ सेफायनाय माने आं आंनि गोसोखौ सेफायनाय मानोना आंनि गोसोआ लिं जानानै दङ बे हाबिलानि गोसोजों सिखिरि खोनासंलाय औ बे पिक्चारानो दे औ आंनि लोगो बेनो रनिया आं दि बुंदोंमोन जायखिजाया बेफोरबायदि खाथि खाला सकफोराव थानो हानाय आरो बियो नागिरगासिनो मोनाखै अबाव थांखोबा बेनोथ' मानो थांखो आं बुंखादोंमोन आं थांनो होखायाखैमोन थेवबो बेबायदिनो ओंखारलांबाय बियो दा खिन्थायाखैबो नागिरगासिनो दाखालिनिफ्रायनो मोनाखैयानो हे मा बुंनो आरो नोंथ' मिथिखागौ जोंहा आरो न'खरनि प्रब्लेमा आं जेबो बुङाबाबो जोंहा बे 2 नाम्बारिया बाबानि हिन्जावा बेनो मायबा मायबि बुंदोंमोन खोमा ओंखारलांबाय बेबायदिनो जायखिजाया नोङो माबा नोंनि लोगोफोरनोबो जाय दङ खिन्थाबानो जाबाय दे सोरबा नुनोबो हानाय ना दे होमबा दोनथ'नोसै ना आइ रिम्पोल नों बे खानाखौ नागिरनायखौ दाबो गाराखै नामा बेखौ नागिरगासिनो माने बेबायदि खाना बुंबाय थायो पापा नोङो मानसिसो बिबो खानाखौ खाना होननानै बुङा होनबा मा बुंनांगौ खानाब्लाबो बयहाबो मुं थायोना बिनि मुङा रनिसो रनियानो जा फनियानो जा बे सासे खानायानो आरो बे खानायानो जोंफोरनि न'आव ग्रह लागायगासिनो पापा आं बेनि बागै जेबो रायज्लायनो गोसो गैया र' खोनासंनाय मा नोंसो आइ उन्दैया मायबा जानानै उदै सादोंनो नों मायबाफोर होदोंमोन नामा मा आं मायबाफोर होदोंमोन व्हाट डु मिन नों मा बुंनो नाजादों पापा थारमाने बे 2 नाम्बारिया मायबा माबि जानानै उदै सानानै लादों रायखसि मोखाङा बेनिफ्राय मायबा जानानै उदै सानायखाय आंहा स्टाइ जाबाय नामा आंखौ मानो बुंखो नों मायबा होदोंमोन नामा होननानै मानो उल्था सानो आं बेखौ बुङाखै आं जास्ट नोंखौ सोंदोंसो आं बुंदोंसो मायबाफोर जेनेबा बेबायदि समाव जानो लुगैयोना बिसोरबो नों मायबाफोर जाबाय थानाय समाव नोंनि जानायखौनो जेनेबा मायबाफोर जाग्राखौ नुनानै बिदोंमोन नामा बियो जानो बा नोंबो होदोंमोन नामा बिनो जा होननानै बेखौसो बुंदों आं नोंखौ मायबा होदों बुङाखै आं गाज्रि साननानै बेबायदि बुङाखैथ' आङो जानायफोर होदोंमोन नामा बेखौसो सोंदों आं होआखै आं बे फाग्लिनो आंलाय मा होनो बे 2 नाम्बारिनो प्रेगनेन्ट होननानै गथ'आ उदै दं होननानै जानला मोनला जानाङि बुस्थुखौबो जानांगोन नामा रायखसि मोखाङा रायखसि खुगाया मोनजाया नालाय बेयाव मोनजादोंखाय जानला मोनला जानाङिखौबो मोनजानाङिखौबो बेखौबो जाजोबनो नामा जायखौबो जागोन होननानै जानो हायो होननानै सोजोबनानै लागोन नामा उदैयाव बेनिखायनो उदै सादों बेना रायखसिया आंखौसो दाय होदों खोमा मायबा मायबि होदों होननानै आं मिथिगौ पापा आं हमनो हादों नों ओरैनो बेबायदि सोङामोन आंखौ नोंनि हिन्जाव एबा लागायदों नोंखौ आंखौ मायबा होदों होननानै जाग्रायाव बेखौनो बेबायदिनो सानदों बियो गावनो बेबायदि खोमा आखल गाज्रि मालायनि जाग्रायाव मायबा मायबि होखोमाग्रा उदै साहोग्रा मालायखौ गावनो होयो खोमा बेनिखायनो आंखौबो सानदों बियो जिबौआसो जिबौनि आथिं नुयो गावानो गाज्रि गोसो बेनिखायनो मालायखौ बेबायदि सानो है नोंसोरनाव खोथा सोनायानो प्रब्लेमसोलै मायबा सोंब्ला मायबासो होनो नोंसोरो रिमेम्बार पापा होननाङाबो बेफोर खोथाखौ आंनि सिगाङाव आरो आंनि सिगाङाव बुंनाङाबो बिनि जानाय लोंनाय मा खोथा बेफोरखौ आं जेबो मिथिखाया आरो नोंनि हिन्जावा आंखौ मोजां मोनखायाबो आंखौ सैखायाबो बेयो आं मायबा बुस्थु होबाबो बियो जाखायाबो आरो आंबो होखाया बिनो ननसेन्स खर' मेलेम गैयै फाग्लि हिन्जाव
रायखुसि खुदिया जानला माला जागोन बिनि उनाव मालायखौ दाय होगोन मायबा होदों नामा होननानै